बांग्लादेशआव साग्लोबदों सोरगिदिं खैफोदनि जोमै शेख हासिनानि खुंथाय सरकारा बायनायनिफ्रायनो जेरैबो जेथिंबो साग्लोबदों खैफोद बांग्लादेश हादोराव गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानाय समनि गेजेरावनो सीमा रानलायग्रा हादोर म्यानमाराबो बे समाव नोजोर खोख्लैदों बांग्लादेशआव बांग्लादेश हादोराव गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानाय समनि गेजेरावनो सीमा रानलायग्रा हादोर म्यानमाराबो बे समाव नोजोर खोख्लैदों बांग्लादेशआव बांग्लादेशनि माखासे सीमायारि बाहागोखौ दखल खालामदों म्यानमारनि मोनसे रौनिया हानजाया बांग्लादेश म्यानमार सीमायाव हरखाबै गाग्लोबदों आरो दखल खालामनानै लादों म्यानमारनि आराकान आर्मिया म्यानमारनि आराकान आर्मिया बांग्लादेशनि सीमाजों नांजाबनाय मोनसे गाहाय ओनसोलखौ आबुङै दखल खालामबाय बे समाव बांग्लादेशनि 271 किल'मिटार सीमाया आबुङै आराकान आर्मिनि आथिं सिङाव जाय समाव बांग्लादेशआ भारत हादरखौ हुमखि होनायाव मुखुब जानानै दंमोन गुबुन फारसेथिं म्यानमारनि बेरेखा हानजाया मिथिस्लाबै गाग्लोबनानै बांग्लादेशनि सीमाखौनो दखल खालामबाय म्यानमारनि आराकान आर्मिया बांग्लादेशआव फारियै गाग्लोबगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों आराकान आर्मिया रोहिंग्या मुसलमान आरो बांग्लादेशी मुसलमानफोरनि सायाव ड्रनजों गाग्लोबगासिनो दङ मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगां समफोराव रोहिंग्या मुसलमानफोरा बुद्धिस्टफोरखौ बुथारबाय थादोंमोन बेनि खिथेर लाफिननो थाखाय बुद्धिस्टफोरा आराकान आर्मिखौ जोनोम होदोंमोन आरो बे समनिफ्रायनो आराकान आर्मिया रोहिंग्या मुसलमानफोरनि सायाव खिथेर होखारनो गाग्लोबबाय थादोंमोन दायो बांग्लादेशआव मोहम्मद यूनुसनि सरकार फैनायनि उनाव आराकान आर्मिया बांग्लादेशआवबो गाग्लोबनो हमो आराकान आर्मिनि फोथायनाय बायदिब्ला बांग्लादेशआव मोहम्मद यूनुसनि सरकार फैनायनि उनाव रोहिंग्या मुसलमानफोरा गोख्रोंसिन आरो गोहोगोरासिन जानो हागौ बेखौ होबथानो थाखायनो आराकान आर्मिया बांग्लादेश म्यानमार सीमाजों नांजाबनाय बांग्लादेशनि 271 किल'मिटार गाहाय ओनसोलखौ आबुङै दखल खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों